गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों खुंफुंजाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिलनि रायजोआरि नब्लाङाव साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मा मेहेरगोनाङै खुंफुंजायो। मैया सेथि सानखालि थान्दैमेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लानाय जायो। गोदान आफादाव आफादगिरि महरै गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै दैथुन मोसाहारिखौ आरो गाहाय नेहाथारि महरै सुशान्त नार्जारिखौ सायख'नाय जायो। दिनै नैथि एबा जोबथा सानाव फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय रुंसारिफोरनो बिबार बावनायनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय फरायसाफोरखौ लानानै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि दिनै बर' थुनलाइ फेहेरनायाव फैबाय थानाय इयुन जोलैनि बिबान आयदाखौ लानानै गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै मोनसे ओंथिगोनां सावरायमेल खुंफुंनाय जागोन होननानै गाहाय नेहाथारि सुदित चन्द्र ब्रह्म बिथाङा बेबायदि फोरमायो। जों बे हाबाफारिखौ 20 आरो 21 डिसेम्बराव लानाय जादोंमोन। मैया 20 डिसेम्बर, बे 20 डिसेम्बराव जोंहा थान्दै जथुम जादों। बे थान्दै जथुम जानायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा आरो बेवहाय जों मैया गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लाबाय। बे गोदान आफाद दानायाव जोङो सासे गोदान आफादगिरि मोननो हादों, मानगोनां दैथुन मोसाहारि बिथां, आरो लोगोसे गाहाय नेहाथारि जों गोदान मोननो हादों, मानगोनां सुशान्त नार्जारि बिथां। जों मैया बे हाबाफारिखौ मावखांबाय। दिनैहाय नैथि सान, बे नैथि सानाव जोंहा हाबाफारि माखासे दङ। गिबियावनो जों फिरफिला अरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे फिरफिला अरायनाय हाबाफारिया जोंना जाखांबाय। जोंनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रसन्नलाल नार्जारि बिथाङा अरायहोखांबाय आरो माखासे मुंख्लं आरो रुंसारिफोरनाव बिबार बावनाय हाबाफारि दंमोन, बेखौबो जों मावखांबाय। दिनै जोंहा माखासे सावरायमेल दङ। बे सावरायमेलानो जाबाय बर' थुनलाइ फेहेरनाय फैबाय थानाय इयुन जोलैनि बिबान। बेखौ जों सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलाव जोङो आलासि महरै लिंहरनो हादों। जोंहा आगोलनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां मुस्रि गपिनाथ बरगयारी बिथाङा फैगोन आरो लोगोसे जोंहा गसाइगाव ओनसोलनिनो सासे बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां मुस्रि पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङाबो नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि मानगोनां थरायना नीलिमा बसुमतारी बिथाङाबो नुजाफैगोन आरो लोगोसे जोङो जोंनि माखासे MLA बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों, बिथांमोनाबो नुजाफैगोन आरो बेबादिनो जोंनि गसाइगाव ओनसोलाव थानाय माखासे कलेज आरो माखासे गोजौ फरायसालि आरो माखासे गोजौसिन फरायसालि बेफोरनिफ्राय जों माखासे फरायसाफोरखौ लानाय जादों आरो बे फरायसाफोरखौ जों लानानै दिनैनि बे सावरायमेलखौ जोङो खुंफुंनाय जागोन आरो आं सानो बे हाबाफारिखौ लानायाव हयथ' जोंनि फरायसाफोर आरो जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन आरो मा हाबाफारि मावनांगौ बेखौ लानानै हयथ' इयुन जोलैफ्रा निस्सय बेखौ इनकारेज मोनगोन। आं बेखौनो आसा खालामदों। दा बेनि थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों।